रायजोआव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय। लामानि जाब्रबथायाव नखरसेनिनो साब्रै सुबुंफोरा जायगायावनो दुखुनांथावै जिउ खहा, गुबुन सानैया गोब्राब थासारियाव। बे जाब्रबथाया करिमगंज जिल्ला बेराजल ओनसोलनि नीलाम बाजाराव दिनै सानजौफुनि 1 रिंगासोआव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे अट' आरो गंसे हुन्डाइ कारनि मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे दुखुनांथाव जाब्रबथाया जादोंमोन। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सानै सुबुंखौ ओनसोलनि सुबुंफोरा बे समाव एम्बुलेन्स लिंहरना देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव जिउ खोमानायफोरनि गेजेराव सासे उन्दै गथ'साबो दंमोन। उनाव करिमगंज पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव सौहैना साब्रैनि गोथै देहाखौ बोखांनाय जायो। बे समाव रायजोआव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय जादों। लामानि जाब्रबथायाव नखरसेनिनो साब्रै सुबुंफोरा जायगायावनो दुखुनांथावै जिउ खहा, गुबुन सानैया गोब्राब थासारियाव। बे जाब्रबथाया करिमगंज जिल्ला बेराजल ओनसोलनि नीलाम बाजाराव दिनै सानजौफुनि 1 रिंगासोआव जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे अट' आरो गंसे हुन्डाइ कारनि मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे जाब्रबथाया जायो। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सानै सुबुंखौ ओनसोलनि सुबुंफोरा एम्बुलेन्स लिंहरना देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव जिउ गोमानायफोरनि गेजेराव सासे उन्दै गथ'साबो दंमोन। दादा अपना नहीं भाई नहीं तो गाड़ी सारी सारी আছে बाइक